सार एसटि होनांगौ ना होनाङा बिनि सायाव मोजां रायज्लायथारनांगोन होनदोंमोननो। दाना बिदि होननायनि हाग्रामा महिलारिया थाव लागायना होबायनो। फाग्ला आंनोथ' सानखाबाय एसटि होनांगौ ना होनाङा, नोंहालाय मा सानबावनांगौनो। दाना मा होनबायनो, खाम्फानाव सोंलायबायनो, ओइ खाम्फा नों मा बुङो जाबायनो। फाग्ला बेबायदि सोबासो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खोनासं। जुदि मोनसे बिपिएफनि केबिनेट एसटि होनांगौ होनाङानि सायाव रायज्लायनायावनो गावजों गाव सोलायनाय बुलायनाय जायोब्ला बे एफा बुरजा बर' माहारिनि गांनाय उखैनायनि सायाव बे बिपिएफ हाग्रामा महिलारि खुंनाय पार्टिया मा सावरायगोन हो? नंना नङा दे? बे नंखाय खोथायावनो बुलायलायोबा मा सावरायगोन दे हाग्रामा महिलारिया? दिनै बेबायदि परिबेस मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दाना मा जाबाय, दाख्लै बिसायख'थिखौथ' गेलेनांगौ, आंनाथ' रेजिस्टार पार्टिनो दाना बिसायख'थि गेलेनायनि केबिनेट लेंलायबायनो। खोनासंदै, आं नंगौखौसो बुंदों, खुनु खोनो खोथोखौ बुङाखै आं। दाना मा जालायबायनो, लेंबायनो। दाना बुंबायनो गावसिनि बिपिएफनि सेक्रेटारिखौ, ओइ प्रबिन एबार नों गेलेनांगौलै जादोंनो एबार इलेक्सनखौ। हैद आं बेले बेजेयाव गैयालै जाबायनो बिहा प्रबिना। दाना आरो बिस्वजित दैमारिखौ बुंलायबायनो, खोथा गैया आदायानो गेलेनांगौ एबारहाय बुंलायबायनो बिस्वजितखौ। दाना बिस्वजितआ बुंबायनो, आं जेननायाव गेलेयालै जालायबायनो। जेननायाव गेलेयानो बिस्वजितआ। दाना बेबो गेलेयो बेबो गेलेया होननायखौ खोनानानै सन्दना दुफुं गसंनानै बुंबायनो, होनबालाय शिबसारानो गेलेदो जादोंमोननो। बुदबक जालायबायनो बेखौबो। फाग्ला आंनि सिटखौ सेन सानदों नोङो जालायबायनो सन्दनखौ। रागाजों माने जिनो बे सन्दनखौ। खोथा गैया आब' प्रमिलायानो गेलेनांगौ जाबायनो दाना। खोथा गैयालायनो आब' प्रमिलायानो गेलेनांगौनो जालायबाय दाना। बेसारा दुखु गोनां बुंबायनो, आंलाय बे जिल्लायाव थांनानै मा बुंनो रोंहैनांगौसि जाबाय बायदोंमोननो। आं एमएलए खौ मोजां मोनो, आं ओरै फिसा फिसौ मिनिस्टार जानानै थानो लुगैयो होनबाय बायदोंमोननो। खोथा गैयालै खोथा गैया, गेलेनांगौ जेनबाबो अरजायानो। लास्टआव जेनबाबो अरजायानो। मा जानांगौ हो? जेनबाबो अरजायाबा मानो आइ आफाखौ लानानै गोदाव सोराव राजनिथि गेलेनो ओंखारखो? बाथ्रायाथ' बेसो जादोंना हो? जेनगोनखौ मिथिखानानै मानो बे राजनिथि गेलेनो ओंखारखो? नंना नङा दे? दिनै गोदाव सोराव जालाबायबाय बिथाङा जेनगोनखौ मिथिनानै। दाना लेंबाय, दुखु गोनां बेसारा लानांबाय बायद'था, लायाबाबो जारा। दाना जाबा गेलेनांगौ जाबायनो। दाना कयेक दिननि उनाव मा जाबायनो, दालायना हो 1 थाखा माइरं लागावना होबायनो। 1 थाखा माइरंनो दाना दालायनानै हो। मोनजादोंना मोनजायाखै? मोनजादोंना मोनजायाखै? मोनजाबाथ' मोजां नङा होमबा? जोंहाबो मोजां, आंबो मोजां, नंना नङा होमबा? मोनजाबा मोजां, नाथाय आंहा रेसन गैया। मालाबा सोलायनानै जागोन आं। 1 थाखानि माइरङा माबायदि? फाग्ला बाथ्राया बेसो। खोनासं आदैमोन, बाथ्राया बेसो जाबाय। जुदि 1 थाखानि माइरं होनायनि क्षमता दङमोनब्ला नोङो बै 4 बोसोराव मा खालामनानै थाखो? नङा होमबा? 1 थाखानि माइरं होनायनि गोहो दङब्ला बै 4 बोसोराव मा खालामनानै थाखो? नंना नङा दे? बै 4 बोसोरनिफ्रायनो 1 थाखानि माइरं होबोनायमोनब्ला जोंनि गोरिब गुन्द्रा न'खराव एसे एनै सहाय खालामगौमोन ना? फरायनायाव जों गथ' गथायखौ मदद होनो हागौमोन ना? हाना हायामोनसे? हायोमोन। बियो होबोआखै। दाना मा जाबाय? बे जानानै थांलायबाय। दाना मा बुंलायबाय? रायजो राजा नोंथांमोन खोनासं। दाना मा जालायबायनो, लागायना हो बोराय बुरि पेन्सननो दाना हाजार फर्म दंलायनो। दाना सावरि जोंनिथिं दाख्लै, जोंनिथिं नोंसिनिथिं जादोंना जायाखै? फर्म के फर्म दंलायनो।
लेंला हैबाय न' थांनानै दाना देनथारसिगोन जेखौ गोसोखाङो बेखौनो गोदाव सोराव मावगासिनो दं दाना मा जाबायनो थमा दंलै एभेलेबेल जाथारबाय दाख्लै सासे मानसिखौ थ'लै थ' बैसो थैसो गैला नो दाना